खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंगोन। BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लायाव 20 निफ्राय 48 घन्टा ड्राइ डे फोसावबाय क'क्राझार जिल्ला खुंथाया। BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लायाव 20 निफ्राय 22 सेप्तेम्बरसिम 48 घन्टानि थाखाय ड्राइ डे फोसावनायजों लोगोसेनो 22 सेप्तेम्बर अदेबानि बिसायख'थिनि भट साननाय सानखालिबो ड्राइ डे फोसावदों क'क्राझार जिल्ला खुंथाया। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BP एबा सोरखार दाफिनोब्ला डिपुटि चिफ बिबानखौ आं रिहन दैमारिनो होगोन होननानै खोथा बुंदों BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि भैरबकुन्द बियाबाव BPFनि थासारिया जोबोद मोजां आरो बे बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ हानि जेंनाखौ लानानै खोथा फोरमायदों। आं BP एबा सोरखाराव फैफिनोब्ला रायजो राजाफोरनो हानि फोरमानलाइखौ राननानै होगोन होननानै खोथा होदों आरो बिसायख'थियाव रिहन दैमारिया देरहायोब्ला आं बिथांनो BTCनि डिपुटि चिफ बिबानखौ होगोन होननानैबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावदों दि बे खेबनि BTC बिसायख'थियाव BPF आरो BJPनि गेजेराव दावहा जागोन। BPFआ सेथि मासियाव, नैथियाव BJPआ आरो थामथियावसो UPPL दोलोआ थागोन होननानैबो दाबि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा। जाब्रबथायजों सासे लाइमोन सेंग्रानि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गसाइगावनि पदमबिलाव 27 नं हादोरारि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों, जेराव बे जाब्रबथायजों जायगायावनो सासे लाइमोननि जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जानानै थांनाय जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय लाइमोनखौ 22 बोसोर बैसोनि महानन्द सिंह होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला महानन्दआ राजा लामाजों गंसे बाइकजों थांबाय थानाय समावनो हरखाबै उल्था दिगजों फैबाय थानाय HR74B7939 नम्बरनि गंसे कन्टेनार ट्राकआ गोबारै सौग्रावफैयो आरो महानन्दआ ट्राकनि सिङाव हाबलाङो आरो जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय महानन्द सिंहखौ चिरां जिल्लानि पटलागावनि होननानै सिनायथिनो हादों। बिसायख'थिखौ लानानै बिटिआर ओनसोलाव दासान्दि गावजों गाव हिंसायारि जाथाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव हरनि 12 एबा 1 बाजिसोआव फैनानै सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा सोनाब मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय 3 नं जतनिपुर गामिनि थागिबि रिंसाद बसुमतारिनि गलाखौ सिफायनायजों लोगोसे गलानि मुवा बेसादफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनानै गालाङो। गलानि बिगोमाया फोरमायथिनाय बादिब्ला बावैसो सान सिगाङाव BPF दोलोनिफ्राय आं UPPL दोलोआव हाबदोंमोन आरो UPPL दोलोखौ मोजां मोननानै UPPLनि फिरफिलाखौ गायनानै लादोंमोन, नाथाय हरनि समाव दुथां सुबुंफोरा फैनानै आंनि गलाखौ सिफायनायजों लोगोसे गलायाव जाखिनि मुवा बेसादफोर दङ बेखौबो लामा साखाथिनि माइ फोथाराव सेरखाय बेरखाय गारहरनानै गालाङो आरो UPPL दोलोनि फिरफिलाखौबो दानसिजोबनानै गालांदों, नाथाय BPFनि फिरफिलाखौ थुनानै थांदों। बेखौ लानानै आङो बे खामानिखौ मावग्रा दुथां सुबुंफोरखौ BPFनिनो जानांगौ होननानै सन्देह खालामदों। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावदों दि राजखान्थि समाव बेफोरबादि हिंसायारि जाथाय एबा फिरफिला सिफायनाय बायदिया जाखायो बेखौ आं जेबो सानाखैमोन, नाथाय आंनि गलाखौ बेबादि सिफायलांनायखौ आं दुखु मोनदों मानोना आं सासे गोरिब सुबुं आरो बे फिसा गलाजोंनो आं सोलियोमोन होननानै दुखु फोरमायदों गलादार रिंसाद बसुमतारिया। नखरसेनिनो 3 सुबुंफोरखौ हरनि समाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बुथारनानै गालांदों। बे जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा बुथारनायनि सन्देह खालामदों मानोना थैनाय 3 सुबुंफोरनि देहायाव थैजों नांनानै दङमोन। बे जाथायाव जिउ खहा जानांनाय 3 सुबुंफोरखौ दीपक नाथ आरो बिनि बिसि प्रतिभा नाथ आरो फिसाज्ला धृति नाथ होननानै सिनायथिनो हादों। नाथाय मा जाहोननि थाखाय सोर आरो मानो बुथारखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला नखराव जेबो दावराव जानायबो खोनायाखै आरो डकाइत हाबदोंमोनब्लाबो गासै मुवा बेसादफोरखौ खावनानै लांगौमोन, नाथाय नखरनि गासैबो मुवा बेसादफोरा न'आवनो दङ होननानै फोरमायथिदों। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। पस्टमर्टेम खालामखांनायनि उनावसो बेनि थैनाय जाहोनखौ मिथिनो हागोन होननानै फोरमायथिदों जायगानि सुबुंफोरा। मैयानिफ्राय क'क्राझार जिल्लानि राजबंसि ओनसोलफ्राव BJP दोलोआ हाबनो मोननाय नंलिया होननानै गोख्रों सोमावसारदों। BJP दोलोआव थानाय साफ्रोमबो राजबंसि दैदेनगिरिफोरा दोलो गारनानै फैनांगौ होननानै दाबि खालामदों। धुबुरी जिल्लानि गलगन्जआव जानानै थांनाय आक्रासननि SD आरो कमतापुरनि डिमान्डखौ लानानै सोमावसारनाय समाव पुलिस प्रशासननिफ्राय लाठि चार्ज होनायखौ लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि, कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिलआ क'क्राझार जिल्लानि राजबंसि ओनसोलफ्राव BJP दोलोखौ हाबनो गोख्रों हेंथा होदों।
काछारनि गुबुन गुबुन ओनसोलाव सानै नंखाय डक्टरखौ खादों पुलिसा। मिथिनो हानाय बादिब्ला पुलिसनि हान्जाया मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै नंखाय MBBSनि सार्टिफिकेट लानानै गावखौनो सासे डक्टरनि सिनायथि होनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै फाहामथाय होग्रा निहार हुसेन माजुरफुया आरो बेजों लोगोसेनो काछारनिनो गुबुन मोनसे ओनसोलनि दादेसियाम रतिदास मुंनि सुबुंखौ खानो हायो। बिसोर सानैबो नंखाय MBBSनि सार्टिफिकेट लानानै गावनि फार्मासि चेम्बार खुलिनानै नंखाय फाहामथाय होगासिनो दङमोन। नाथाय पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बिसोर नंखाय डक्टरखौ खानो हायो। बेजों लोगोसेनो पुलिसा मिथिहोबावनाय बादिब्ला जायफोर सुबुंफोरा बिसोरनो नंखाय MBBSनि सार्टिफिकेटखौ होग्रा बिसोर दायो खारखोमानानै दङ आरो बिसोरनिफ्राय नंखाय MBBSनि जायफोरा सार्टिफिकेट लानानै दंबावो बिसोरखौबो जों थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै फोरमायदों। पार्किंआव गारि सिटआव जिरायनायैनो जिउ खहा जादों सासे सुबुङा। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय सुबुंखौ मेजर बिजय कुमार आरो बिखौ जबलपुर देहा फाहामसालिनि डक्टरमोन होननानै सिनायथिनो हादों। पुलिसा बिखौ हार्ट एटेक जानानै थैनायनि सन्देह खालामदों। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसा जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।